ग्लासखौल' बुख्रुबो बे ग्लासखौ बुख्रुबनानै मा मोनो बे ग्लासखौथ' बायनानै मोनखागोन ओरैनो दाम खमावनो बुख्रुबनोबा बुख्रुब डाइरेक्ट गारिखौनो मोजाङै बुख्रुबजोब बनेट सनेट बुख्रुबजोब मा खालि ग्लास बुख्रायनाय आयना बुख्रायनाय बेलाय बिदिया जायो सोरबा बे गावबा गाव बुख्रुबना लानाय बायदिसो आरोना बिश्वजित दैमारि आरो प्रमद बर'नि जायगायाव गावलायनाय जादों गुलि गावलायनाय दा बेखौ दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरानि मानसिफोरा फैनानै जों गामियाव बुफाय बुसि खालामदो आरो जोंहानि फादारजों लोगोसे सानै सुबुंबाव जाय माने गामियाव गार्ड होगासिनोमोन बै बिथांमोनखौबो गोब्राब बुनानै जखम खालामलांदो आरो लोगोसेनो मोनथाम फायारिं होनाय जादों आरो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैया बिसायख'थिया जोबनानै थांबाय बिसायख'थियाव गोबां घटना जाबाय गुबुन रायजोनिफ्राय फैनानै आसामाव फट' फैनाय नोंथांमोना नुनो जानो हागौ सोरबा राजस्थाननि सोरबा UPनि सोरबा बिहारनि फैनानै बे फट' फैदों आरो लोगोसे जोंहा बर'फोरनि जायगायाव तामुलपुरखिजाबो BJPनि मानसिफोरा UPLनि मानसिखौ गुलि गावनाय जाथायखौबो जों खोनादों निउसाव आरो लोगोसे गारि बुख्रुबनाय UPLनिया UPनिखौ बुख्रुबो BPFनिया UPनिखौ बुख्रुबो बेबायदिनो गोबां गारिफोर बुख्रुबनाय जादों दा मेन खोथाया बिसोर जायबा गुबुन रायजोनिफ्राय फैनानै जोंनि आसामाव भट होफैदों दा बिसोरो माबोरैहाय बिदि होफैनो मोनखो दा बे साननो गोनां दा बिसोरो मोनसे पार्टिनि जानानै होफैजोबदोंबा जुदि बिसोरो 1000 2000 जन गाहाम फैनानै जुदि सापर्ट खालामफैदोंब्ला अब्लाथ' मोनसेल' पार्टिया देरहागोन बेहाय जुदि EVM मेसिनखौ जुदि सोरबा सिखाव खालामोना बेबायदि खालामालासिनो जायोब्लाथाय बिसायख'थियाव कंग्रेसआ गावसोरखौ देरहागोन होननानै बुंदों आरो कंग्रेसनि गुबै थांखियानो जाहैबाय MLAफोरनि बागिफोरनि बा MLAफोरनि आलासिफोरा थिखा खामानिखौ मोननाय नङा आरो 100 दिननि गेजेरावनो जुबिन गार्डखौ जाय बुथारदों बिसोरखौ हमनाय जागोन होननानै बुंदों बा बिसोरखौ साजा होनाय जागोन होनना बुंदों हमनानै हमखाबाय दा बिसोरखौ पानिशमेन्ट होनाय जागोन आरोना 100 दिननि गेजेराव आरो बिदिनो लोगोसे गोबां स्किम लाबोगोन दा नोंथांमोना मिथिबाय आरो BJPनिया जाहैबाय जायबा हिनजावफोरनो मास मोनफ्रामबो 3000 करि होगोन होनना बुंदों आरो लोगोसे हाफोरखौ जायबा इलिगेल हा दङ बेफोरखौ सिलिंखार खालामगोन होनना बुंदों बा इभिक्सन खालामगोन आरो लोगोसे लाभ जिहादनि सायाव खामानि मावगोन बेबायदिनो गोबां खामानि मावगोन होननानै बिसोरो बुंदों दा बबे मोनसेया मोजाङै मावगोन बेखौ दासिमबो मिथिया जायखिजाया बिसायख'थिया गोबां दुंहाव थासारि हिसाबै जाना थांबाय दा बर'फोरनि गेजेरावनो नाया मानो बिश्वजित दैमारि आरो प्रमद बर'नि जायगायाव गावलायनाय जादों गुलि गावलायनाय दा बेखौ सोर गावदों बेखौ मिथिया जायखिजाया BJPनिया गावदों होननानै बुंदों निउसाव दा BJPनि सोर मानसिया गावदों बेनि नामखौथ' मिथिला बेबायदि मोना गुना गावलायनाय जादों आरो दा बिदिनो गोबां मानसिफोरनि गारिया दुख्रु जाबाय सोरबा गावनि गारिखौबो दुख्रुना लादों जानो हागौ मानोना गोदान मोनगोन बेबायदि हिसाबै दा बिदिनो गोबां जाथायफोर थायो आरोना बेखौ नोंथांमोना बारा खर' सानांगौ गैया गारि बुख्रुबनाय बे फिसा बाथ्रा गारिखौ बुख्रुबदों ग्लासखौल' बुख्रुबो बे ग्लासखौ बुख्रुबनानै मा मोनो बे ग्लासखौथ' बायनानै मोनखागोन ओरैनो दाम खमावनो बुख्रुबनोबा बुख्रुब डाइरेक्ट गारिखौनो मोजाङै बुख्रुबजोब बनेट सनेट बुख्रुबजोब मा खालि ग्लास बुख्रायनाय आयना बुख्रायनाय बेलाय बिदिया जायो सोरबा बे गावबा गाव बुख्रुबना लानाय बायदिसो आरोना जायफोरा ग्लास बुख्रुबनाय भिडिअ बानायदों बिसोरनि ग्लास बुख्रुबनाया गावबा गाव बुख्रुबना लानाय बायदिसो मोननैबो पार्टियानो जा जायखिजाया जिखुनु पार्टियानो जा बुख्रुबनिफ्राय बुख्रुब मोजाङै बुख्रुबजोब देफायजोब बेबायदि ग्लास अन्थाइजों खुबैनानै मा मोनो जेबो मोना दा बेखौलाय ओरैनो दाम खमाव बायना मोनगोन आंबो बायना हरनो हागोन नोंसोरनो नांगौबा बेबायदि आरोना लोगोफोर दा जियानो जा लोगोफोर गावलायनाय जाथाया जोबोर गाज्रि जादों आरो गुबुन रायजोनिफ्राय फट' फैनाया गोबां गाज्रि जादों नोंथांमोना सोरनो फट' होखो बर'फोरनो होखो ना हारसाफोरनो होखो ना सरकारखौ बेखौनो लुगैदों सरकारा सोलायबाय थानांगौ अब्लासो सरकारनि खामानि मावनाया मोजां जायो दा जोंनि आसामाव BJPआ अलरेडि 10 बोसोर 15 बोसोर सालायनो नाजादों दा बेनि गेजेराव गुबुन मोनसे सरकारा फैबाथाय बिसोर गावसोरखौनो डाउन मोननानै जों नेक्स्टआव मोजां खामानि मावगोन होननानै बिसोर खामानि मावनो गोसो जागोन दा बिदिनो BJPआ जुदि 15 बोसोर गाहाम सरकार सालायबाय थायोब्ला बिसोर गावनि दमावनो सोलिनो नाजागोन गावसिनि गोसोबायदि सालायनो नाजागोन बेखायनो सरकारखौ सोलाय सोल' खालामबाय थानांगौ 5 बोसोर बेखौ सालायनो होनांगौ 5 बोसोर बैखौ सोलिनो होनांगौ बेबायदि आरोना रानलायनानै सालायनांगौ रायजोफोराबो बेखौ मिथिनांगौ रायजोफ्राबो मोनसेल' पार्टिनि जानानै नांबाय थानाङा जाय खामानि मावदों बिसोरनो भटखौ होबानो जाबाय दा भटआवथ' थांखांबाय दा जियानो जा रिजाल्टखौ नायबानोसै गोजोन्थों लोगोफोर